मानगोनां बारग' डिप्युटी चिफ खाम्फा बरगयारी सारखौ लानानै रबिराम नार्जारी सारा मा बुंदों बेनि सोमोन्दै दिनैनि भिडिअ'आव सावरायगोन। लोगोसे पंकज इस्लारि सारा फैगौ आसाम एसेम्ब्लिनि जानो गोनां एसेम्ब्लि सेसन बिटिआरआव जानो थांगासिनो दं। बेवहाय बिथांमोननो पार्मानेन्टलि थानो थाखाय बेबस्था बिसिना रुम बानायना होनायाव बे खरसाखौ बबेनिफ्राय बाहायदों? आसाम गभर्नमेन्टआ हरदों ना बिटिआरनि फैसाजों बानायदों? आरो बिथांमोननो पार्मानेन्ट जायगा होयोबा पार्मानेन्ट दखल खालामोब्ला जोंहा मा खहा दं बेनि सोमोन्दैबो सावरायगोन। स' हेल' एभ्रिवान, वान्स अगेन वेलकाम बेक टु दा चेनेल। दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोन बयखौबो गोसो गोथारै बरायदों। लोगोसे आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथांमोन बयबो मोजां दं। स' आङो रबिराम नार्जारी बिथां सारा खाम्फा बरगयारी सारनि सायाव मा बुंदों, आन्दोआव मा दं, मानि थाखाय दोलो नागारथ'दों आरो बाव फैफिननायनि खोथा दं नामा, दैदेनगिरिजों दैदेनगिरि सिङाव माबा सावरायलायनानै थाथ'दों नामा, बे खोथाखौ जोबनाय फारसे आं होनो थांगासिनो दङ। बेनि सिगां पंकज इस्लारि सारमोनहा जेबादि ससियेल मिडियायाव ट्रेन्डिं बर्थमानाव सोलिगासिनो दं बेखौ नोंथांमोना गासिबो नुखाबाय। बेनि सावरायनांगौ खोथाया मुहुर्तआ जाहैबाय जे फैबाय थानाय समावहाय बे फेब्रुवारि मासावनो आसाम एसेम्ब्लिनि एसेम्ब्लि सेसना जानो थांगासिनो दं जोंनि बिटिआरआव। दा बेनि थाखाय साफ्रोमबो एमएलएनि थाखाय जानाय थानाय रुम बिसिनानि बेबस्था बिथां प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल दोलोआ बिटिआर सरकारा बेबस्था खालामगासिनो दं। बिथां पंकज इस्लारि सारा नोंथांमोना नुनो मोनखाबाय ससियेल मिडियायाव। दा बेवहाय जेसेबांखि खरसा थाङा मानो बे खरसाखौ बिटिआरनि रां थुबिल केपिटेल मानि बाख्रिनिफ्राय गारदों ना आसामनिफ्राय हरदों? बिथांमोननि जानाय थानायनि बेबस्था, रुम क्लिन, बिसिना रुम मोनफा मोनफा जेसेबां एमएलए दं आसामाव बिथांमोननि थाखाय जानाय थानायनि इलेक्ट्रिक बिल बायदिसिना दै मेचिन गासिबनिबो खरसाखौ जों बिटिआरनिफ्रायनो बाहायदों ना आसाम गभर्नमेन्टआ हरदों? दा आसामनि एसेम्ब्लि सेसन जानायाव नाङा फाङा जोंहा जायगा होनायावनो फैसा जोंनि रां थुबिल जोंनि बिटिआरनि बाख्रिनिफ्राय थांनांगौब्ला दाथ' रायजो राजाफोरनिसो, जोंनि बिटिआरनि रायजो राजाफोरनिसो फैसा। जायगा हगारनायनि बिथांमोना जोंनो माबा मोनसेसो होलांबावनांगौ। जोंनि दैदेनगिरिफ्राबो बिटिआर सरकारनि लिडारफ्रा बेखौ बिनानै लाखिनो हानांगौ रायजो राजाफोरनि उन्नतिनि थाखाय। नाथाय बेखौ दाबो क्लियार मोननाय जायाखै। बे खोथाखौ हयथ' बिटिआर सरकारनि दैदेनगिरि बिथांमोना होगोन आसा खालामो। आरो लोगोसे बिथांमोननो पंकज इस्लारि सार होननाय मथे पार्मानेन्टलि जे बिसिना रुम बिथांमोननो बानायनानै जुदि होदोंब्ला बेवहाय जोंहा खहा दं। जुदि ओरैनो स्थायि नङै दसेनि थाखायल'बा बे फैबाय थांबाय जुथुमा खालामबाय जोब्बाय। नाथाय पार्मानेन्टलिबा आरो बे पार्मानेन्टलि थानायखौ रावबो जेबो जोंनि नन पलिटिकेल अर्गानाइजेसन्सफ्रा जेबो बुङाब्ला बिथांमोना लाइ मोनगोन। आरो बिथांमोना जै नेसनेल पार्टिया बर्थमाननि बिजेपि सरकारा आसाम सरकारा पार्मानेन्टलि बे बिटिआरआव बा बिटिसिआव जायगा लाफैनो हाबाथाय बिसोर मालाबाबो नागारला, गासिखौबो दखल खालामनानै लाजोबसैसो। जोंनि गुरुङावनो बेबादि लाइ मोनो। ओंखायनो जोङो लिडारा लिडारखा, रायजो राजाफोरखौ लामा दिन्थिग्रा। दा रायजो राजायाबो सांग्रां जाबाय, सांग्रां जानानै बुजिबायबो आरो बुजिनानैबो लादो। दा ओंखायनो जोङो आसाम गभर्नमेन्टनि जेरै होनो एरै थांफानांगौ गैया। जोंहानो बिटिसिआव एक्सट्रा आयेन बानायनो हानाय गोहो दंखायो, बाजेट बानायनो हानाय।
खालि जोंनो नांगौ जों खौसे जानानै खामानि मावनांगोन। टेलेन्टआबो दङ जोंनि गेजेरावनो, बेखायनो जोङो साननांगौ रायजो राजाफ्राबो दैदेनगिरिफ्राबो जे मारै थाङोब्ला गाहाम जागोन, जाहाथे जों 6 শিডিউল एरिया बिटिसिआ जाहाथे ধ্বংস দাজাথোं। সেই কথাটো ভাবিব লাগে যাহাতে আমাৰ বিটিসি কেতিয়াও ধ্বংস হ'ব নালাগে। बे खोथाखौ साननांगौ। मा सानो कमेन्ट्सनि गेजेरजों जरुर फोरमायहर। रबिराम नार्जारी सारा खाम्फा बरगयारी सारनि सायाव मा बुंदों दसे खोनासंदो। खाम्फा बरगयारी एजन खुब মানে শিক্ষিত ব্যক্তি আৰু সংবিধানৰ ওপৰত আইনৰ ওপৰত যথেষ্ট তেখেতৰ জ্ঞান আছে আৰু এজন দক্ষ প্ৰশাসক হয় আৰু দীৰ্ঘকাল ধৰি তেখেতে আমাৰ বডফা উপেন্দ্ৰনাথ ব্ৰহ্মৰ আমলৰ পৰাই মানে কঠোৰভাৱে সংগ্ৰাম কৰি অহা পেপাৰ ষ্টেট বডোলেণ্ড গঠন কৰিবৰ কাৰণে নেতৃত্ব দি অহা এজন নেতা আছিলে। তেখেতে আফচুত কাম কৰিছিলে। ভলেণ্টিয়াৰ ফৰ্চৰ এজন নেতা হিচাপে আমাৰ কোকৰাঝাৰ, চিৰাং, বাক্সা, ওদালগুৰিত তেখেতে নেতৃত্ব দিছিলে। ইয়াৰ পিছত তেখেতে আকৌ BLTৰ আমাৰ মানে পাব্লিচিটি সেক্ৰেটাৰী হিচাপে কেন্দ্ৰীয় কমিটিৰ এজন যোগ্য নেতা হিচাপে BLTক ভালকে পৰিচালনা কৰিছিলে। ভাৰত চৰকাৰৰ লগত, অসম চৰকাৰৰ লগত বিটিসি চুক্তি স্বাক্ষৰ কৰাৰ আগতে যেটো ত্ৰিপাক্ষিক আলোচনা বা দ্বিপাক্ষিক আলোচনা যে বিভিন্ন পৰ্যায়ত চৰকাৰ আমাৰ মানে ব্যুৰোক্ৰেট লেভেলত হোক বা পলিটিক্যাল লেভেলতে হোক এই গোটেই আলোচনা বিলোচনাটো তেখেতেও নেতৃত্ব দিছিলে, ইয়াত অংশগ্ৰহণ কৰিছিলে। ভালকে আলোচনা বিলোচনা দক্ষতাৰে কৰি অহাৰ কাৰণে তেওঁলোকৰ নেতৃত্বতে আজি বিটিসি চুক্তি স্বাক্ষৰিত হৈ গ'ল আৰু বিটিসি চুক্তি স্বাক্ষৰ কৰাৰ পাছত বিটিসি চৰকাৰ BPFৰ নেতৃত্বৰ হাগ্ৰামা মহিলাৰীৰ সাৰথী হিচাপে একেলগে থাকি যেনেকুৱা ধৰণৰ তেখেতসকলে ৰূপায়ণৰ কাৰণে ক্লজবিলাক এটা এটাকৈ সম্পূৰ্ণকৈ ৰূপায়ণ কৰি পেলাই আজি বিটিসিখন শক্তিশালী বিটিসি হিচাপে, সফল বিটিসি হিচাপে, সফল চুক্তি হিচাপে তেওঁলোকে যেনেকৈ মানে ৰূপ দিব পাৰিছে। ইয়াত গোটেই কাৰ্যকলাপ, গোটেই পদক্ষেপ, গোটেই মানে কাৰ্যক্ষেত্ৰত আমাৰ খাম্ফা বৰগয়াৰী ডাঙৰীয়া তেখেতৰো অৰিহণা আছে, জড়িত আছিল হাগ্ৰামা মহিলা ডাঙৰীয়া দেৱৰ লগত। গতিকে তেনেহেন এজন চাৰিওপিনৰ ফালৰ পৰা অজস্ৰ অৰিহণা, অজস্ৰ অৱদান থকা তেনেকুৱা ধৰণৰ শক্তিশালী এজন নেতা BPF দলৰ মাজতে থাকি পেলাই কাম কৰাটো আমি বিচাৰো আৰু BPF দলত আকৌ তেখেতে নিজৰ ৰিজাৰ্ভেশ্যন লেটাৰটো উইথড্ৰ কৰি পেলাই নিজৰ পদত থাকি আকৌ কাম কৰিব লাগে। ইয়াৰ কাৰণে মই তেখেতক আহ্বান জনাইছো। খাম্ফা বৰগয়াৰী আজি আমিও দেখা পাইছো তেখেতে ৰিজাৰ্ভেশ্যন দিছে। ৰিজাৰ্ভেশ্যন দিয়াৰ কাৰণবিলাক আমি নাজানো আৰু ৰিজাৰ্ভেশ্যন দিয়াৰ পাছত তেখেতে ৰাজনীতিক দল কৰিব নে নাই বা যদিও কৰিব বিচাৰে কোনটো দলত থাকি পেলাই কৰিব বা নকৰিব পাৰে। মানুহবিলাকে আজি হয়তো সন্দেহ কৰিছে ৰিজাৰ্ভেশ্যন দিছে যিহেতু বেলেগ দলত ক'ৰবাত যোগদান কৰি পেলাই নতুনকৈ ৰাজনীতিক জীৱন আৰম্ভ কৰিব। আমি এতিয়া খাটাংকে ক'ব নোৱাৰো তেখেতে ৰিজাৰ্ভেশ্যন দিয়াৰ মূল কাৰণটো কি। থ্যাংক ইউ ফৰ ওয়াচিং, লাভ ইউ অল।